दासो खबर मोनदों हा होनलायदों माथो गैला रिना मण्डलनि जिगाबा जोबजोब्बाय आलिगुरिनि दनफोरा मालाय नै खामायगासिनो ओइ बाबादो मानो गोजौआव गाखोआखैनो बाबादो गोजौआव मानो गाखोआखै हो बाबादो गोजौआव दे ट्रेक्टरखौ सालायदो नोङो हो ओइ नों देरबा मा जागोनलै आसोल हो हा मा जागोन देरबा नोङो ट्रेक्टर सालायगोन स्कुलाव थाङालै ना ट्रेक्टर सालायगोन ना फैसा बुरजा मोनगोन ना हा स्कुलाव थांबासो ट्रेक्टर मोनो ना हो माखौ नायनो नोंहा ट्रेक्टर सालायनांगौ स्कुलाव थांबा ट्रेक्टर सालायनो रोङा नों स्कुलाव थांगोन ट्रेक्टर सालायगोन हा स्कुलाव थाङा ट्रेक्टर सालायगोन होमबा मानो बाबादो गोजौआव गाखोआखै नोङो ओइनो बाबाया ओइनो मा खालायदो बाबाया मा खालायदो ओइनो हो मा नायनो नोङो बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव गोसो गोरबोनि राव ओइ माजेनबा अख्रां सायाव दों नामा ब्रायजोंलाय अबाव दोंलै अबाव दों नोंसोरो मोजां नुदों नामा ए फानाव लाना खुबैदो आदोम नामा इयो गेदेर wah दासो खबर मोनदों नामा नोङो हा होनलायदो हा दासो खबर मोनदों हा होनलायदो माथो गैला रिना मण्डलनि जिगाबा सोरनि रिना मण्डलनि रानु मण्डल ना रिना मण्डल रिना मण्डल सो माथो नामा सोलायबाय नामा सोलायबाय अबाव हैगोन मा जायगा मा जायगायाव आलिगुरि नोंलाय आलिगुरि नङा होमबा अबेनि ओइ हाजो नुहुरनायनि नामा हाजो नुहुरनायनि लोगोफोर बै नुहुरनाय हाजोआ भुटान हाजो आरोना aku udah kondong kau, iya. Mak kondomen. Deh, dono lagi le. Deh, dono lagi. Muzan minum li. Deh bra. Hah? Deh, dono lagi muzan tak minum lah. Deh. Nanti tractor soleh margen na? Hah? Tractor soleh margen na nengah? Mak tractor soleh gini. Hah? Madi ke? Idi ke?